Mangoआ नै जोंना mangoआ फाइनालि आं मोनसे आपडेटसो होनो नागिरदों दहायनिफ्रायनो आं क'क्राझारनिफ्राय एक्चुअलि बेंगलनिफ्रायनो क'क्राझार फैबाय क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट उदालगुरि ड्राइभ खालामनायाव ओरैबायदि फन हरबाय थाबाय सानै ब्रादार आं नामखौबो सोंनानै लायासै आं डाइरेक्टसो बुंखायो दाना सिगांनिफ्राय गोबां खारनाय मानाय माने उफुद्रुग मोनबाय मानसिफ्रा नायनो बासै खारनायानो खारनाय दा हिन्जाव खारदों भिडिअ होनानै होथ' होनो दाख्लैबो मोनसे केस जाखांबाय बिदिनो खैला मैला जोंनि खारबाय हिन्जावा भिडिअआ होआ होमबाबो मा लेभेल जादोंलै एसेल' साबसक्राइबार थानायखाय दुगा जादों होआ माया दांनानै होबाय आंबो दाना हिन्जावा मोनफिनबाय हिन्जावा मोनफिनखाना आदा भिडिअआ दानदोलै दानदो आं बुंखादों ओंखायनो बिदि गैया भिडिअआ डिलिट जाफिननाय नङा खिन्थु होनो होगोन बेखायनो नोंथांमोनानो बुंनांगोन बिथांमोना सानैबो फैनानै गावसोरनो स्वयं लाइभ भिडिअ हरदों जे माब्रै मा जाथाय जादों आरो नोंथांमोननिसिम मा खावलायदों बाव मेनसन खालामदों खारग्रा आइजो सानैबो नै लिरना हरखादों बिसोरो दिबिका बसुमतारी निजोरा बसुमतारी जाहैदों फिसाय प्रदीप बसुमतारी गावसोर दङ आरो सोमखोर बसुमतारी भिडिअ फैगासिनो दं फिसाजो 4 बोसोरनि सासेना दङ आरो सासेना बेसेबां बोसोरथाय नायस्रां बसुमतारी लिरदों क'क्राझार जिल्लानिफ्राय घटनाया बोरै जादों नोंथांमोना एसेसो मदद होनो हायो खोमा बिथांमोननि भिडिअखौ नायदो आंबो नायाखै भिडिअखौ डाइरेक्टलिसो आं एडिट बानायालासिनो डाइरेक्ट होखाबाय नायलांदो ओमफ्रायहाय मा हेल्प बिदों बिथांमोना नायग्रोदो जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाहारबारि ओनसोलनि निउ बांलाजोरा गामिनि जोंनि बिसिया थांनाय 30 तारिख 9 मार्च 2024 समबार बारायखालि फुंनि 8टा साराय 8टा बे समावहाय पार्लाराव थांनो होनना पार्कआव बाजाराव थांदोंमोन बिनिफ्राय दासिमबो न'आव फैफिननाय जायाखै आरो बिसोरखौ जों बहा दं बहा गैया दासिमबो मोजांबो मिथिनाय जाया बिसोरा साफा उन्दै दंखायो सासेया 4 बोसोरनि सासेया 2 बोसोरनि बिथांमोनखौ जों मिथिनाय जायाखै आरो